बरगयारी ब्रादार निसान बरगयारी बिथांखौ स्पेशली थेंक इउ होनो आं बिथाङा गासैखौबो मावनो हानायनि थाखायहाय जों खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बेलासिनि गोजोननाय जासिहरनाय थाबाय आरो जेसेबांनाखि आंनि चेनेलनि नायगिरि नोंथांमोनखौ बयखौबो रोजा रोजा थेंक इउ जासिहरनाय थाबाय लोगोफोर आरो बेबायदिनो नोंथांमोना आंखौ अनसायलांबाय थागोन होननानै आं आसा मिजिं खालामनाय थाबाय आरो दिनैनि भिडिअआ मा बेखौ नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नुनानै बुजि आरो बेबायदिनो नोंथांमोना आंखौहाय सापर्ट खालामलांबाय था आरो बेबायदिनो आं दिनैहाय गोबाव समसैमोन बेबायदिनो ब्लग भिडिअ खालामिया आरो माबा मोनसे जायगाफ्राव गिदिंनानै भिडिअ लाबोनो हालिया गोबां प्रब्लेम थायो माखासे न'खरनि प्रब्लेम थायो खामानि दामानि दाथ' दैज्लां सफैलायबाय गायग्राफ्रा गायगोन आरो बेबायदिनो गुबुन हाजिरा खामला मावनानै जाग्राफ्रा जागोन आरो बेबायदिनो गोबां सानथ्र'हायै खामानि दंना लोगोफोर दा स्पेशली आं थेंक इउ होनो सानो आंनि इउटुब खुलिजेननायनिफ्राय दिनैसिम आंखौ गले गले हेल्प होबाय थाग्रा आंनि गासैबो इउटुबनि खामानिखौ मावनानै होग्रा ब्रादार बरगयारी अफिसियेल नोंथांमोना बयबो सिनायखायो बरगयारी अफिसियेल बिथाङानो आंनि दिनैसिम इउटुब खुलिजेननायनिफ्राय बिथाङानो मा खालामनांगौ बिथाङा गासैखौबो खामानिफोरखौ मावनानै होदों आरो बेजों लोगोसे बिनि खामानि मावनायजों लोगोसे आंनि इउटुबाव साक्सेस जानानै फैबाय आरो दिनैहाय नैबेखौबो मोननो हाबाय आङो दिनै गुगोल एक्सेन्स गासैबो मोखाङावनो सफैखाबाय आंबो इउटुबनि डलारखौहाय मोनजानायसिगोन लोगोफोर गोखाना गोदै बारा गोबाव सम नंला मोनथारसिगोन आंबो एसे उनावनो जा मोनो नायनोसै लोगोफोर आरो आं बेसेबां मोनदों नोंथांमोननोहाय खोन्थागोन जेब्लानाखि इउटुबनि पेमेन्टआ आंनाव फार्स्ट पेमेन्ट हाबजेनो अब्ला नोंथांमोननोहाय शेयार खालामना होगोन लोगोफोर आरो गासैबो इउटुबनि खामानि मावनानै होग्रा जाय बरगयारी ब्रादार निसान बरगयारी बिथांखौ स्पेशली थेंक इउ होनो आं बिथाङा गासैखौबो मावनो हानायनि थाखायहाय जों गासैबो इउटुबा इंलिशनि खामानि नालाय बेखायनो जों दिनैहाय इंलिश बुजिनि जाहोनावहाय बिथाङा जोंखौ गोबां हेल्प होबाय आरो सहाय होबाय बिनि थाखायनो ब्रादार निसानखौहाय स्पेशली थेंक इउ होनो आं रोजा रोजा आरो बेबायदिनो आरो नेक्स्ट माबा मोनसे इउटुबाव प्रब्लेम फैयोबा बिथाङानो आंखौ हेल्प होगोन होननानै आं बिथांनिसिमबो गुरैयै खावलायनाय थाबाय आरो रोजा रोजा बिथांखौबो साबायखर होयो आरो मा बुंबावनो लोगोफोर दिनै खुसि गोबाव खस्थ' खालामनानैहाय दिनैहाय मोगथां महराव जाफुंसारबाय दिनैहाय खस्थ' खालामोब्ला खस्थ'नि फिथाइया गोदै होननाया बेफोरनो लोगोफोर दिनै 1.5 बोसोर जानोसै जाबायानो लोगोफोर 1.5 बोसोर खस्थ' खालामनानै दिनै नैबे सफैबाय गुगोल एक्सेन्स लोगोफोर आरो नोंथांमोनखौबो बयखौबो हामबाय होनो आरो नोंथांमोननि नायगिरि आरो नोंथांमोननि नायनायनि दारै नोंथांमोननि आंखौहाय साबस्क्राइबार एबा थुलुंगा एबा शेयार खालामनानै होनायनि थाखाय नोंथांमोनखौबो बयखौबो थेंक इउ होनो लोगोफोर आरो बेबायदिनो आंनि चेनेलखौबो आरोबाव फिसानिफ्राय गेदेरसिम जौगालांहोनो थाखाय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुरैयै खावलायनाय थाबाय लोगोफोर आं दिनै जोबोद खुसि लोगोफोर बुंस'नो हाया खुसिया खस्थ'नि फिथाइखौ दिनै मोननायनि थाखायहाय आं दिनै जोबथा खुसि मोनदों आरो लोगोफोर आं मा बुंनो रोंबावनो लोगोफोर बेनो दिनैनि आंनि फिसा भिडिअ लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो खुलुमनाय जासिबाय बाय बाय